लोगोफोर नै जोंहा दिनै कुथलुनि बार्थडे। फिसा ओरैनो न'नि आन्था खालामना दोननो नागिरदो दिनै। ओमफ्राय नै जोंहा गासैबो आलारि बाथि सावदो कुथलुनि बार्थडेनि नामाव। नै एसे थगि होलायदो। ओइ सानैनि फट' सोलिगासिनो इसोरनि। हैप्पी बर्थडे my dear बेटा का हैप्पी बर्थडे है। हमने पूजा कर दी, अब थोड़ी देर बाद केक काटेंगे ऐसे चिक चिक। लोगोफोर, नै जोंहानि कुथलुनि बार्थडेया रेडि जाहोलांबाय एसे एसे। ओमफ्राय आलारि बाथिबो सावखांबाय। हेलो गाइस, आज मेरा बर्थडे है तो तुमको आना है तो जल्दी आ जाओ। आज मेरा बर्थडे ही है अभी और वैसे केक भी खाना है तो आ जाओ। जोंहा रावखौ कुथलुआ लिंसोबाय मानसिफोरखौ, जोंहा रावखौबो लिङाखै। बलुन को स्पेलिंग बताओ। बलून का स्पेलिंग है BALLON balloon. माने मिनी फट देनाय मिनी स्माइल चिज बोलो। खानाया फारसेथिं माने नै थियारि खालाम। नङा, इदिसो हर, इदिसो ओरै हर, इदिसो ओरै अ इदिसो हर थांनानै। सामने देखो, स्माइल अब। ना चिज हासो, स्माइल करो चिज। स्माइल को। हानिसै केक टाइम जाबाय लोगोफोर। रेडि कुथलु, नोंनि केकआ जानो थाखाय रेडि। आ। तो अच्छा, एक सुंदर सा विश मांगो। क्या विश मांगेगा, बोलो? मैं विश मांगूंगा एक गेम का। गेम? हाँ। तुम भी मेरे यार। को तो गेम ही तो पसंद है। हाथ मैं तो हवा फूक दूँ ना। हाँ बेटा, ये थोड़ा सा ओरैनो बाय मान अरेंजमेंट खालामबाय लोगोफोर। अभी ये चलो, एक विश मांगो। मुझे हे प्रभु भगवान जी। ऐसे प्रणाम करो। चाहिए। हे प्रभु, तुम्हें जो जो चाहिए सब मिल जाना, मेरे बेटा को सब मिल जाना। बस हो गया। Happy birthday to you. Happy birthday my dear Devan, happy birthday my dear Devan बेटा। Happy birthday to you. My dear Devan. पूरा केक खा लिया। माखौ खिलादो, माखौ माखौ हाँ। आबई को खिला देता हूँ मैं। मोननै बायावबाय ना मोनथाम। ओइ टुप टुप गोजाजों दि। अ इखौसो जायो। अ। मा बेटा। बेटा बर्थडे, बेटा तुप तुप इसको दिखाओ तुप को। गोजाननिफ्राय माबानाया। बाय गोजाननिफ्राय ओइ लथब लथब गोजा। मन भर के खा लेना बेटा। ए नामखौ। खाते थे ए नाम साम खा लिया बेटा। मैं तो नाम खाता था। लगाना है वाह, लगाना लालाय मालाय नोंसोर रोंदो लगायना होनो। पापा को लगा जा, पापा को। पूरा लगा दिया, हो गया हो गया। ये बहुत तेल है बेटा इसमें, जल्दी जाता नहीं, पूरा तेल है। खिनिखौ जाबाय माबायदि जादों नायामोन सानै खिनिखौ लोगोफोर, ओंखाम संनोसै दा। दिनै कुथलुनि बार्थडे माने आं केकखौ सानजौफुंनो हागोन होननानै माने ओंखामखौ जाथ'वाखैमोन आरोना। स' गासैबो जाजोबखाबाय, दा ओंखाम संना जानोसै आरो। ये किसने दिया? अबे ने। हाँ? अबे ने। अभी ने? हाँ। इतना सारा? हाँ। हे प्रभु, मुझे भी तो दे दो थोड़ा सा। कुथलुनि बार्थडे जोबलायबाय, कुथलुआ बोसोरसे आरो गोदोर जालायबाय। कुथलु माने मान थब थबनो देरदो, बोसोरफोराबो एथमान थाब थाब थाङो, बापरे बा। कुथलुनि केकआ मारै जानाय खिथि खनसे। जाथाव। आं जाबोनि आरो हा अ नायदो। बरिया गोथाव। लानो रोंगोन आं बायनो रङिया। बास स्टेन्डनिफ्राय माबानि पुलिस ओइ पइन्ट एन्टि खाथि र'डनिफ्राय। पुलिस थाना खाथिनि। बरिया गोथाव। खाओ बेटा, नहीं खाओगे? पूरी में से नहीं खेल। दिनै जोंहा कुटुनि बार्थडे, बेनिफ्राय आरो दिनै जों गामियाव हाबा दोङो। हाबा सोर सोर जानो थांनो हाया थांनो नाङा हाबा जानो। सुनिसो। हाथासुनि नामा माथो हाथासुनि माबा बुङो हराव जानायखौसो बुङो। मालाय जा हाबा खालामनो हादों ना नैबे सोर आं दा खिथाया नोंसोर गावबा गावनो गेस खालाम सोर जानो हागोन इयो। माने आलासि आङो मोनसे हिन्ट होबाय आरो आलासि जानि खिन्थु मा जायो सोरनि जायो मा गोरै जाब जाब खालामबाय थायो माखौबा मेगनफोराव नांफैनो मा। आनैनि खानाय थफ्ला। आरे आइनि खानाय थफ्ला होनो खानाय खिथियोमोन नों मिथियाखै नोंखौ। हानाय सोरनिबा गुबुजोब्बा हानाय लाथ'फोर जामा। होमबासो नोंखौ। सुथार होननानै बुंनो हागोन दे। गेजेरनि मोनसे गाज्रियाव गाव। हैले जा कुटलुनि बार्थडेनि थाखाय गिफ्ट नागिरनो फैदों। कुटलु माखौ लागोन माखौ मागोन जासोबाय। ए बेटा, ये वाला ले लो, असली वाला, ये सब डुप्लीकेट है। ऐसा है वो वाला ले लो। देखो उसमें उसमें वो तो बजाने वाला भी है साथ में। अच्छा अच्छा है ना। चलो बेटानि बार्थडेनि कारने जों गिफ्ट लानो फैदों। फेमास नै माला मायबा गोदनानि मायबानि नायबाय दैयो नायनि नायनि बिदि फैदों। मा दिरुं गोनां बिलाय। চলো এইটো কিমান বুলি কৈছে দাদা গীটাৰ? 450 এইটো। 450। दा लोगोफोर जों न'आव मोनफैबाय। न'आव मोनफैनानै ओमफ्राय नै दख'ना गांसे लाना फैबावबाय आरो गोजा लांनो थाखाय दख'ना लाना फैदो गांसे। बे गांसे बे गांसे सेम सेम जाबाय गांनैबो। आबु बकारुआव देलाय देलाय गाननानै बेरायसिगोन आरो लोगोफोर। गासैमाबो जाथिथियासो बायबाय दे गोसोम जाथिथिसो बायबाय। चश्मा।